बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। भारत सोरखारनि बिथोन बायदियै बर' लाइमोनफोरखौ थांना थानायनि राहा खालामना होनो थाखाय बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव आर्मी, पेरामिलिटारि, एसएसबि, सिआरपिएफ, बिएसएफ, आसाम पुलिस बायदियाव फ्रि ट्रेनिं होनाय बायदिनो बाक्सा जिल्लानि कुमारिघाटा भारत भुटान सिमनानि साखाथि सुसिफोरावबो मैया 2 जुलाइ शुक्रबार खालि फ्रि ट्रेनिं होनो थाखाय आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। बेबायदि बाक्सा जिल्लायाव गिबिसिनै बर' लाइमोनफोरनि थाखाय फ्रि ट्रेनिं खाबु होनाय थांखिया 64 नं बेटेलियान एसएसबि बर्मानि बानजायनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बे हाबाफारिनि गेजेरजों बुङोदि बे ट्रेनिंआव पेरामिलिटारि साख्रिनि थाखाय माबायदियै थियारि जानो नांगौ बिनि मोनफ्रोमबो बिथिंखौनो फोरोंनाय जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो बर' लाइमोनफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानो नांगौ होनना बिथाङा बुंथियो। मानोना साख्रिनि थाखाय बर' लाइमोनफोरखौ बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सिगांसिन खाबु होनाय जागोन होननानैबो बिथां मन्त्रि इउजि ब्रह्मआ बुंथियो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। हादराव कर'ना महामारिनि साग्लोबसारनायनि थाखायनो हादरनि गासै सोरखारि आरो सोरखारि नङै स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि गासैखौबो बन्द खालामनो गोनां जादों। बेबायदि थासारिनि समाव दिल्ली रायजोनि अरबिन्द केजरिवालनि सोरखारा सोरखारि नङै फरायसालिफोरनि थाखाय मोनसे बिथांखि फोसावना होदों, जेराव फरायसालिफोराव फरायसाफोरनि होनो गोनां बेसेन थामहिनबा दानारि फिसफोरखौ 15% रेहाय होनाय जागोन होनना फोरमायदों। लोगोसे जाय फरायसालिया सिगाङाव फरायसाफोरनि बिमा-बिफानिफ्राय नांनायनिख्रुइ गोबां रां लानाय जादों, बेफोर फरायसालिफ्रा रांखौ होफिननो नांगोन आरो नङाब्ला फैगौ बोसोराव रांखौ मिलायहोनानै लाखिफिननो नांगोन होनना बिथां अरबिन्द केजरिवालआ फोरमायो। आरोबाव फैबावदो। थांनाय बावैसो सान सिगां आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथाङा महामारि कभिड-19 नि थासारिनि थाखाय जानो गोनां 2021 मायथाइनि मेट्रिक आरो एचएसनि आनजादखौ बोखारनाय जाबाय होनना फोसावनाय जादोंमोन। लोगोसे आनजादखौ बोखारनाय जादोंब्लाबो फरायसाफोरनि सिगांनि नम्बर एबा रेकर्डफोरखौ नायनानै आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोन होननानैबो फोरमायदोंमोन। बिनि उनावनो सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथाङा माबोरै एचएस आरो मेट्रिकनि आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोन बिनि फर्मुलाखौ थांनाय 1 जुलाइ खालि फोसावना होबाय। बे बिथांखिखौ फोसावना होनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननाय फोरमायदों। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों दि मेट्रिक आरो एचएसनि फरायसा फरायसुलिफोरा फरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन साख्रि बिफानाव देग्लायनि आनजादनि फोरमान बिलाइयाबो बाहायजानांगौ होनना सोरखारनिसिम दाबि दैखांदों। मानोना आनजाद होआलासिनो थियारि खालामनाय मेट्रिक आरो एचएसनि फोरमान बिलाइखौ टेट आनजादनि थाखाय गनायनाय जानाय नङा होनना फोसावदोंमोन। बे बिथांखिनि सायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दाबि खालामो दि बेबायदि गुबुन गुबुन बिफाननि साख्रि एबा टेट आनजादफोराव देग्लायनि मेट्रिक आरो एचएसनि फोरमान बिलाइया गनायथि जानाय नङा होनना फोसावनायखौ सोरखारा बोखांना लानांगौ होननानै दाबि खालामो। लोगोसेनो बिथाङा फरायसाफोरनि थाखाय बुंबावो दि जुदि फरायसाफोरा बिब्दियै नम्बर होनायखौ गोजोननाय मोना अब्ला फिन सेप्तेम्बर दानाव आनजाद लिरफिननो हागोन होननानै रोखा बुंथियो। गुबुन फारसेथिं सोलोंथाइनि सायाव सोलोंथाइ बिफाननि थांखि लानायखौ गोजोननाय मोनाखै बड'लेण्ड फरायसा आफाद बिएसइउआ। मानोना गोबां फरायसाफोरानो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि आनजाद लिरनो थाखाय साखाफारा जानानै दङमोन होनना बड'लेण्ड फरायसा आफादनि आफादगिरि सोमावसार बसुमतारी बिथाङा फोरमायना होदों। नाथाय महामारि कर'ना भाइरासनि थाखायनो सोरखारा आनजादखौ खुंफुंनो हायासै होननानैबो बिथाङा बुंथियो। थेवब्लाबो बिथाङा बुंबावो दि रायजो सोरखारनि सोलोंथाइ बिफाना फरायसाफोरनि इयुनखौ नोजोर होनानै खामानि मावनांगौ होनना सोरखारनिसिम दाबिबो खालामो बड'लेण्ड फरायसा आफादनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी बिथाङा। दानिया फैबावदो। जावले जावले पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय आरो नायबिजिरनायाव दासान्दि गोबां जायगायावनो ड्राग्स फालांगियारि आरो ड्राग्स बाहायग्रा सुबुंफोरखौ पुलिसआ हमना मोनगासिनो। बे समावबो मैया 2 जुलाइ शुक्रबार खालि
3 नं राजा लामानि तिहु नाथकुसि पेट्रलिं पुलिसनि मोनसे हानजाया गान्जानि सायाव गोख्रोङै सिग्रोमनायाव गंसे एल्ट' गारिनिफ्राय 49 केजि गान्जा बोखांनो हादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गारिजों लोगोसे गान्जा फालांगियारि सासेखौ हमनो हादोंब्लाबो गुबुन सासेया खारखोमा लांदों होनना मिन्थिनो मोन्दों। हमजानाय गान्जा फालांगिरिखौ अदालगुरि जिल्लानि आसार दैमारि होनना मिन्थिनो मोन्दों। मोन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला गान्जा फालांगिरिया गोबाव समनिफ्रायनो अरुणाचलनिफ्राय बाक्सा, नलबारि आरो बरपेटा जिल्लासिम गान्जाफोरखौ लांलाय लाबोलाय खालामदोंमोन होनना हमजानाय आसार दैमारिया गावनो सिमान लादों। दानिया आरोबाव फैबावदो बाक्सा जिल्लानि सुख्लाय सेरफांनि बिटिसिनि बारग' इएम मावफुं सोद्रोमा गणेश कसारीनि आंगोनि फंबाय थिकादार जयन्त कसारीजों लोगोसे कसल कलिता मुंनि सानै थिकादारखौ सिनाय मोनै दुथांफोरा लांखारदों होनना खौरां मोननो हादों। जाथायनि बागै मिन्थिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 30 जुन अदेबानि बुधबार खालि गरबङा हाग्रायाव बिफां फुलि गायनायखौ नायनो थांनायनि उनावनो जयन्त कसारी आरो कसल कलिताया न' फारसे गिदिंबोफिनाखै होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायो। लोगोसे सोरबा दुथांफोरा किडनेप खालामनायनि सन्देह खालामदों न'खरनि सुबुंफोरा आरो बे जाथायजों गार' उदखारि हान्जानि आखाइ थानो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों। गुबुन फारसेथिं थांनाय बिस्तिबार खालि गरसुक थानानि मोनसे पुलिस हान्जाया साननि समावनो गरबङा हाग्रा ओनसोलाव नायगिदिंहैदोंमोनब्लाबो हर गेजेरावनो गिदिंबोफिनदों होनना खौरां मोननो हादों। नाथाय जाथायनि सायाव जेबो गुमुर मोननो हायाखै होनना पुलिसआ फोरमायदों। आरोबाव फैबावदो हादराव कर'ना महामारिनिफ्राय रैखाथि होनो थाखाय सोरखारा कर'ना भेक्सिन होनाया जोबोर गोख्रैथिजों सोलिगासिनो दं। बे समावनो सोरखारा साफ्रोमखौबो भेक्सिन थुजानांगौखौ गोनांथि खालामनानै मोनसे बिथांखि फोसावना होदों, जेराव जायफोरा कर'ना भेक्सिन लाजाया बैफोर सुबुंफोरा गारि मटर अट' रिक्साफोर, अट' टेक्सि, मेजिक रिक्सा गारिफोरनि सालायगिरि आरो हेन्डिमेनफोरा कर'ना भेक्सिन थुजायाब्ला गारि मटरफोरखौ सालायनो हानाय नङा। जुदि जायफोर सुबुंफोरासो कर'ना भेक्सिनखौ लाजाबाय बैफोरसो गारि मटरखौ सालायनो हागोन होननानै फोसावना होदों। लोगोसे कर'ना भेक्सिन लाजाखांनायनि फोरमानलाइखौ गारि मटर सालायनायाव लोगोआव लाफानोबो बिथोन होदों। आरोबाव फैबावदो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया 2 जुलाइ खालि तामुलपुर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो सरकारि मावखुलिखौ नायगिदिंहैदों। लोगोसे बिनि गेजेरावनो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बिटिसि ओनसोलाव तामुलपुरा थाबैनो गोदानै जिल्ला जानो थांगासिनो दंसै होनना फोरमायना होयो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।